आङो आंनिफ्रायनो एपइन्टमेन्ट मोनसे दिनै लाखाना फैबाय साख्रि लाइब्रेरि एटेन्डेन्टआव एकदमबारे दा नों न'खौ नायनांगोन बयखौबो अननांगोन मिथिबाय देनांफोर क'क्राझारखौ मोनफिनबा साख्रिया लाफिननो सोरबा होयोबा दा खिन्थु नों गुवाहाटियावसो जइन खालामफैनो एसेमब्लियाव मिथिबाय दा बे नोंना साख्रिया जाबाय आसाम एसेमब्लियाव लाइब्रेरि एटेन्डेन्ट मिथिबाय रेगुलार साख्रि बे जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जार बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै सोलोंथाइ लानो हादोंमोननो हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ